बेयावनो खुलुमनाय थाबाय फंबायमोननि सायाव साबायखर थाबाय दिनै आंनि नामा सरासि नार्जारि जोङो दा बेहाय राजगराव दङ राजगराव इन्डास्ट्रि आंनि न'आबो 2 नं बरफुख्रि आब' इन्डास्ट्रि बेखौ गायसननाया आजि 30 बोसोर जाबाय आं बिदि गायसनजेननाया 30 बोसोरनिफ्राय दा रानिं 20 बोसोरसोआव 25 बोसोरसोआव हाबगासिनो रानिं ओरैनो दा साबोसे माने सेंग्राफ्रा माबा दङ 15 जन दङ ओमफ्राय सिख्लाफ्राबो 16-17 जन दङ दा सेंग्राफ्रा बेंगलनि ओमफ्राय सिख्लाफ्रा जोंनि बे आसामनिनो लकेल बेहाय जेनेबा जों खाथि अरुणाचल बर्डारखाय जोङो सेस अरुणाचलनिल' जि दायो निसि सोब जाथिनि जि दाजोबो जोङो दफ्लानि गाल'नि आबरनि माने हार जाथिनि जेखौ नांगौ बेखौ मोनो आरो ओमफ्राय इन्दि सि दायो दख'नाखौथ' दाथ'वाखै दानायालाय हलसेलावबो हरो रिटेलावबो हरो ओरै फ्रायनो बांसिनानो हलसेलाव हरनाय जायो जथेस्थ' जायगा दङ आरो जथेस्थ' मावनो जानो हानायनि गोहो दं जोंनि बर' लाइमोन सेंग्राफोर सिख्लाफोरा आरो बे खामानिखौ जुदि जोङो सुरु लानोबा माबायदि खौरां लाखिनांगोन नोंनि सेराव इदिनो सानसे साननै फैग्रोनानै इदिनो माखौ हायो बेखौ माखौ मावगोन बेखौ एसे गावनि सायावसो नालाय गासिबो गाव मावनो हागोन होनबानो हायो गावनि गोसोआ थिगानो गावनि थिग जानांगोन गावनि गोसोआ थिग जानांगोन होमबानो गासिबो मावनो हायो फार्स्ट टाइमनिफ्राय मानिफ्राय हमजेननाय बे खामानिखौ आङो फार्स्ट टाइमनिफ्राय इदिनो आखाइजों दायोमोन खुन्थिसे खुन्थिनै बिदिनो दिनै मोनसे गाबोन मोनसे दानानै जेनेबा दिनै बेसेबांसिम एरलांबाय आरो दा मेसिना 15था दं 15था बे मेसिन गंसेनि बेसेना बेसेबांसो मेसिन गंसेनि बेसेना जेनेबा गासै सिटिंआव 1 लाख थाङो 1 लाख बारा थांसिगोन एबार आगरनि दामावथ' एसेग्राब दाम नङामोन नालाय मासावथ' जोंनि इनकामफोरखौ एसेग्राब जानाय जायिखौथ' जों मिथिला जेनेबा जों हिसाब लाया नालाय न'नि नालाय जेनेबा काउन्टारफ्राव बेलेग मालिकफोर दोनबा बा बेलेग सेलमेनफोर दोनब्ला बेफोरखौ एसे मिन्थिनो हागौ दा जोंनो दाङो जोंनो बाहायो नालाय एसेग्राब बेफोरखौ हमनानै मोनाखै आरो थायो थानायालाय जथेस्थ' थायो मास हिसाब होआ बिसोरनो आङो जेनेबा बिसोरथ' जेनेबा फिस हिसाबसो दायो नालाय मास हिसाब होआ फिस हिसाबाव जेनेबा आगरनि दामाव खोथा थायो औ 700 ओरैनो 600 सिख्लाफोरनिया 300 400 गांसेयाव 100 जेनेबा गांसे हिसाब आगरनि अनुमानै आरो लास्ट दा 2000 सिम दागासिनो दा गांसे जियाव बेखौ 1.5 खान हायो सानसेयाव 1.5 खान दायो गांसे ससे गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ टेक बुस्टाराव प्रोफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन